EM रनजित बसुमतारिनि सुबुं अनफावरि हाबाफारि थांनाय 2 सेप्तेम्बर खालाराव चिरां जिल्लानि लाइमुथि निज्लागुरि गामिनि रन्जन बसुमतारि आरो लावगि बसुमतारिनि मानसि थाग्रा गंनै न'आ कारेन्ट एबा मोब्लिबनि अर खामनायजों नखरनि गोनांथार फोरमान बिलाइ फरा बिजाब आरो गोबां धोन सम्पदनि खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। रन्जन बसुमतारिनि फरायफुबाय थानाय सानै फिसाज्लानि फरायसालियाव थांनाय साइकेल गंनैयाबो अरजों खामनानै सिलिंखार जायो। दुखुनांथाव जाथायनि सोमोन्दै बिटिआरनि EM रनजित बसुमतारि बिथाङा मोनथिनानै जोबोद दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे फरायफुबाय थानाय फरायसा गथ' सानैया फिन फरायसालियाव थांनायाव जेबो असुबिदा जायै बायदि गंनै गोदान बाइसाइकेल बायनानै अनसुंथाइ हरनायखौ नुनो मोननाय जादों। 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएल आरो लाइमुथि प्राइमारि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना रन्जन बसुमतारिनि नखराव जयै थांनानै दुखुथिया नखरनि सोद्रोमाफोरखौ खौरां लानायजों लोगोसे EM रनजित बसुमतारिया हरनाय बाइसाइकेल गंनैखौ फरायसा सानैनो गथायनानै होयो। दुखुथिया नखरनि सोद्रोमाफोरा बेबायदि आंखालनि समाव अनसुंथाइ हरनानै मदद खालामनायनि थाखाय EM रनजित बसुमतारि बिथांनिसिम गोजोननायजों साबायखर बावनायखौ नुनो मोननाय जादों। साइकेल गंनै हरबाय आरो आंनोबो गंसे हरबाय। जों दा स्कुलनिफ्राय कन्टिनिउ थांफिनसै। आं बेखौ बुंनानै सार रनजितनिसिम गोजोननायखौ जासिहरबाय। बेनो आंनि बुंनाया। जानाया दाख्लै सुनिबार 2 थारिख 4टा बाजियाव जादों। दा उन्दैफोरनि गाननाय जोमनाय फारसेनिफ्रायनो खामजोबनायखाय दा फेरेंगा सारा साइकेल गंनै उन्दैफोरनो हरनाय जाबाय। बेखौनो गोजोननाय बावबाय, गोजोननाय थाबाय। मा खहा जालांखो दाख्लै? लेखा सि जोम ओमफ्राय न' बिदिनो। माबोरै एसेसो आन्दाज मोनाखै? आन्दाज मोनाखै। आंबो फाथो खामला सुहैदोंमोन। दा न'खराव गैया नालाय खामला मावनानै जायो जोङो। ओमफ्राय हौवायाबोथ' न'आव थाया, बेलेगावसो बान्दाबो हैयो गैयिनि जुनैनो। दा नै बिनि थाखायनो मानाव गेदेर मान गोनां बिटिआरनि EM आरो जोंनि बे 14 चिरां दुवारनि कनस्टिटिउसननि जोंनि देरहालांनाय सारा बे जोंनि लाइमुथि प्राइमारिनि सिङाव थानाय निज्लागुरि गामिनि सासे दुखुथिया न'खरनि जाब्रबथाय जानाय जे कारेन्टजों न' खामजानायनि सायाव दुखुनांथाव बे जाथायाव जोंनि मानगोनां EM सारनिफ्राय साइकेल गंनै आरो थिं बेफोरबायदि सहायखौ होनाय जाबाय। जे सानै गथ'आ फरायनाय स्कुलाव थांनो गोनां दं। दा बिनि सायावहाय सारा बेबायदि अनसुंथाइ होफैबाय। जाहाथे बिसोरनि गोसोफ्रा नार्भास जाया। गथ'फ्रा रानिं स्कुलाव थांनांगौ दङ, साइकेल दङमोन बेबो खामजोब्बाय। ओमफ्राय बिनि बिमा बिफा बिराद खस्थ'जोंहाय गथ'फोरखौ बिदिनो प्रतिफलन खालामदों। जोंनिबो फारसेथिङै जोंबो दुखु फोरमायो जे बे न'खराव बेबायदि जाब्रबथाय जानायावहाय बेबायदि सहाय होनायनि थाखाय जों जोबोद सारखौ जों मान बावो, रेसपेक्ट होयो। आरो बेनि जेसेबां बेवहाय नुजाफैनाय खस्थ'नि गेजेरजों फैदों जोंनिनो मानगोनां PA सार, लोगोसेयै ब्लकनिफ्राय नुजाफैदों जोंनि दैदेनगिरिफोर। दा जोङो बेखौनो मान बावो जाहाथे अरायबोनि थाखाय बे गथ'फ्रा फरायनाय जिबनावहाय जौगालाङो आरो बे न'खरा जाहाथे भबिसतखौ गथ'फोरनि सायाव बा न'खरखौ दाखांलांफिननो हायो, बेखिनिखौ मिजिं लाखिनानै सारनिसिम जोबोद साबायखर जासिनाय जाबाय।